Once again, welcome back to my channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दा जोङो दतमायाव फुसका जाहैनादों। दा नोंथांमोना नायलांदो माबादि बे फुसकाया। खिन्थु भिडिअआ एसे सर्ट जागोन आरो नायलांदो। बिराद गोथाव आलदा स्टाइलनि फुसका बियो। दतमायाव मोनग्रा फुसका। ओके स' लोगोफोर नायलांदो। नङा होमबा दतमायाव मोनग्रा। Oh guys, दतमा सोर थांफानो गोसो फैनो हागोन। नायनोसैलायलै मा मोनो। जानाय लोंनाय आरो बेरायनाय एन्ड हेपि। अके जागोन दे। This is called Panipuri.